खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजित क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। एमएलए रबिराम नार्जारिया बेले-बेजे बाथ्रा बुंनाय एबा आथिखाल इउपिपिएल सरकारखौ राङारि जाख्ल'थाय जादों होननानै बुंनायखौ लानानैनो मैया कसुगाव बियाबनि टिसिएलसिनि मासिगिरि थमास नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि थांनाय साननैसो सिगां कसुगाव बियाबनि सिङाव थानाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बाहागो लानानै एमएलए रबिराम नार्जारियाबो गोबां बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव एमएलए बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालनि इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जिखुनु जाया खामानिखौनो जाख्ल'यो एबा आथिखाल सरकारि न' मोननायावबो 10,000 रां लानानै न'खौ लुनानै होदों होननानैबो बुंथिनानै होनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो मैया टिसिएलसिनि मासिगिरि थमास नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों थारैनो रबिराम नार्जारि बिथांनि सायाव गोख्रोङै बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंफिननाय बायदिब्ला थारैनो एमएलए रबिराम नार्जारि बिथांनि बुंनाय मोनसेबो बाथ्रायानो नङा। अदेबानि कसुगाव बियाबाव रावबो न' लुनानै होनायनि थाखाय रावबो बेबायदि 10,000 रां दाबियाखै। अदेबानि थांनाय 17 बोसोरावसो बिपिएफ सरकारनि दैदेननायाव गोबांथार न'फोरा आद्रा जानानै दङ। जाय न'फोरखौ लानानैनो थमास नार्जारिया दायो मोनसे गोदान खायदा खालामनानै बिथांमोनहा आइबिएस हमनानै आद्रा जानानै थानाय बेफोर न'फोरखौ लुफुंनानै होनाय जादों। लोगोसे गरसेबो थाखा लायालाफानो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 3 बोसोरावनो 1,60,000निबो बांसिन सरकारि न'खौ लुफुंनानै होनाय जाबाय। नाथाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा थारैनो 36,000 न'खौल' लुनानै होनो हादोंमोन। थारैनो बेफोरबायदि बुंनाया रबिराम नार्जारिनिया गासिबो गोरोन्थि होननानै बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनबावनाय जादों। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा थारैनो एनडिएफबिफोरनि 34 बोसोर सोमावसारनायनि स्ट्रागल लोगोसे मुंख्लंफोरनि मान सन्मान जादों आरो बेनि थाखाय बिथांमोनहा महाभाबनि खामानि मावदों। लोगोसे बेफोरनि थाखाय दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा थारैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिनांगौ। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरा बेरखांबाय थादों दि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय माखासे सान सिगां मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन दि आथिखालाव दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाखौ लानानै बायदि बाथ्रा बुंथिबाय थादोंमोन। जेराव बिथांमोनहा बिटिआर गोरोबथाखौ जेबो ओंथि गैया एबा बिटिआर गोरोबथाया कनस्टिटिउसनेलि जेबो गैया होननानै बिथांमोनहा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जाय बाथ्राखौ लानानैनो गोबांथार रायजो राजा बिथांमोनहाबो बिथांमोननि सायाव सोंथि सिखांबाय थादोंमोन। थारैनो बेफोर गोबांथार बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ दाखालि बावैसो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाखौ लानानै थारैनो दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनजों अपेन डिबेट खालामनो होननानै बुंथिनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'निसिम लाइजाम हरबाय थानाय जादोंमोन दि थारैनो बेबायदि अपेन डिबेटखौ खालामनो राजि होननानै। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों थारैनो बुंथिबावदों दि अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेबमोन बायदि बिथांमोनहा हारिनि मोनफा बियादसो एबा बिथांमोनहा हारियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैया। अदेबानि थारैनो बिटिआर गोरोबथा एबा बिटिआर सोमावसारनायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा जेबो बिहोमा गैयामोन होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। जायनि थाखायनो बिथांमोनहा बेफोरबायदि बिटिआर गोरोबथाखौ नंखाय फोसावबाय थानायनि गुबै दायाव बिथांमोनहा थारैनो
एनडिएफबिफोरनि 34 बोसोर सोमावसारनायखौ अपमान खालामदों। लोगोसे इसेबां मुंख्लंफोर जानाय मुंख्लंफोरखौ बिथांमोनहा अपमान खालामदों। बेनि थाखायनो बिथांमोनहा गेदेर पापनि खामानि मावदों होननानैबो बुंथिदों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा अमरसिं ब्रह्मखौ थारैनो बुंथिबावदोंदि अमरसिं ब्रह्मआ गाव बिअ जानानै थानाय समाव गोबांथार फरायसाफोरनिफ्रायबो रां खांनानै जायोमोन। अदेबानि मोनसे सिगनेसार होनायनि नामावनो फरायसाफोरनिफ्रायबो रां जायोमोन। लोगोसे बिथाङा सासे काराप्टेड आरो आखल गैयै सुबुंसोमोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। रायमना माहारियारि पार्कनि हाग्रायाव थारैनो गामिनि सासे सुबुङा बन लायनो थांनाय समावनो हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा बन लायग्रा सुबुंखौ होसोनानै आथिङाव दाननायनि अजद। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो हाग्रा बिफानजों आरो गामियारि एबा बन दानग्रा बिथांमोनजों दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। नंगौ, बेफोर बाथ्राखौ जोङो सानफ्रामबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जायो। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बे एखे जाथायानो जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव रायमना माहारियारि पार्कआव बल्लमजरा गामिनि सासे थागिबि दाब्ला नार्जारि बिथाङा हाग्रायाव सानै साथामसो सुबुंफोरजों बन लायनो होननानै थांनाय जादोंमोन। जेराव माहारियारि पार्कनि मावथिमा बिथांमोनहा नुनानै बिथांखौ होसो होसो आथिङाव दानफायदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ खौरां मोननानै गामिनि सुबुंफोरा नागिरनानै बिथांखौ आथिं बायनाय एबा आथिं दानफायजानाय अबस्थायाव मोनबोनो हानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानै बिथांमोनहा मैया सराइबाल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बिथांखौ गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालिसिम लाबोनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। जायखौ लानानैनो न'खरनि सुबुंफोरा गोख्रों दाबि दैखांदों दि न'खराव जेबो रां रुफा गैया। बेनिखायनो न'खरनि रां रुफानि थाखाय बिथांमोनहा थारैनो मदद एबा हेफाजाब होनांगौ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। इउनाइटेड बर' पिपल्स फरामनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल। फैगौ लकसभा बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो पार्टिया गावबा गावनि पार्टिनि स्वार्थखौ दोनथ'लायनानै हारिनि थाखाय मोन्नैबो ज' जानानै खौसेयै नांनो नांगौ बाथ्राखौ बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबाय थादों दि थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलो आरो बिपिएफ राजखान्थि दोलो मोन्नैबो राजखान्थि दोलोआ बर'फोरनि गुदियैब्लाबो नाथाय गावबागाव राजखान्थिनि स्वार्थआव बिथांमोनहा गावबा गावखौ दैदेननांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै थारैनो गुबुना गुबुन मोनसे राजखान्थि दोलोफोरखौ गोबांथार खौराङारि बिजोंफोरनि गेजेरजों अजद होलायबाय थानाय बखिलायबाय थानाय बाथ्राफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, आथिखालाव बेबायदि गोबांथार बाथ्राफोरखौ नुनानैनो मैया थारैनो इउनाइटेड बर' पिपल्स फरामनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल लानानै बिथांमोनहा थारैनो बुंथिनानै होदों दि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय मोन्नैबो राजखान्थि दोलोआ गावबा गावनि स्वार्थखौ दोनथ'नानै गासैबो बर' हारिनि थाखाय खेबसेयैनो ज' फैनानै मोन्नैबो इलेक्सनखौ जाहाथे देरहानायनि थाखाय खामानि मावो। बेनि थाखायनो बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो बेबायदि जोंनि खौसेथि गैयैयावनो गुबुनफोरा स्रोदै 10 बोसोर दायो लकसभा क'क्राझार बियाबखौ खोमानानै लानो गोनां जादों। बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव थारैनो इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो दोलोआ खौसे जानानै लाखिनांगौ एबा दैदेननांगौ। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। अल आसाम स्टुडेन्टस इउनियन एबा आसुआ देग्लाय 2023 मायथाइनि प्रतिभा बरुवा फान्डे गोसोखां बान्थाखौ बर' हारिनि सासे हारिमु सिबियारि रहेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनो गथायनो थाखाय साखाफारा जादों। जायखौ नोजोर बोनानै मैया आसुनि लेङाइ आफादगिरि बिथांजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरिफोरा रहेन्द्र नाथ ब्रह्मनि नखराव थांनानै बिथांखौ मान बावहैनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अल आसाम स्टुडेन्टस इउनियनआ बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय प्रतिभा बरुवा फान्डे बिथांनि गोसोखांथियाव बे बान्थाखौ लानानै बोसोराव मोनसे होबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो देग्लाय 2023 मायथाइनि बान्थाखौ थारैनो बर' हारिनि सासे गोख्रों हारिमु सिबियारि रहेन्द्र नाथ ब्रह्मखौ सायख'नाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया बिथांनि गामि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा आन्थिहारा नबथियाव फैनानै बिथांखौ मान बावफैनाय जायो आरो हांख्रायनाय जायो। फैगौ 27 दिसेम्बर खालि गुवाहाटीनि
सनमारियाव प्रतिमा बरुवा फान्डे गोसोखां बान्थाखौ नेम बायदियै गथायनाय जागोन, जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मैया थारैनो बिथांनो हांख्रायलाइ एबा बरायनायखौ जासिफैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै रहेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेबायदि बान्थाखौ आजावनो हानायनि थाखाय बिथाङा जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरदों आसुनिसिम।